दा आं बिनि हिनजावखौ लादों आरो गैला आं बबेयाव एरसिबावगोन मा जाबावगोन जोंनि बर' हारिया आयौ मुगैथाव लाजिथाव जालांजोबबाय रायजोफोर आंना हौवाया खारबाय नंगौ दा बेलेग नुवाखै नोङो दानि जुगा मा जादों बेलेग हिनजाव लानो हायो हौवा लानांगौबा नोङो दाखालागै आं मोनो आंबो बोसोरब्रैसो बेलेग हौवाजों रायजो जाहैनोसै साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो दा फिसाया जेब्ला लाङो फैबाय जेब्ला दा फिसायनि आखायावहाय हगारफिननाय जाबाय आरो खुलुमबाय लोगोफोर आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअसआव गासैखौबो गिबियावनो आङो जोंनि PPW एस'सिएशननि आदामोनखौ गासैखौबो गोजोननाय बावहरबाय मानो होनबा बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों बर' हारिनि जानानै जोबोद मोजां खामानिखौ मावदों स' बिथांमोननिसिम सारमोननिसिम आङो आंनि गोजोननायखौ जासिहरबाय स' आंनि बुंनो गोनाङा बेनोदि जायनाखि गुबुननि हिनजाव लानाय आंनि नुनायखौ आरोना आं मोजां मोनहरासै माने गोबाङानो मोजां मोनखायाखै जानांगौ मानो होनोबा बियो मोनसे गोबां गोरोन्थि खामानिखौ मावलांबाय गोरोन्थिखौ मावो नङा बयबो मावो नंगौ आंबाबो मावो गुबुनाबो मावो सोरबाबो मावो नोंथाङाबो जि नायदों नोंथाङाबो मावो नंगौ गोरोन्थिखौ मावदों नाथाय बिनिया माने अभार मोनबाय आरोना जों ज' थालायखायोमोन नालाय मोनसे जायगायाव गथ' गोनांखौ मिथिखायोमोन मानो होनोबा मिथिखानाय नुखानाय मिथिखायोनो मालाय मा होनबावनो बिनि हिनजावखौ बियो गथ' गोनांखा एबा हाबा जाखानाय होनना मिथिबावो स' लोगोफोर मा होनो जोंनि नुनायाव आरोना बेफोरो गोबां रं 100% रं आरोना बेफोरो स' गुबुना मा सानो आं मिथिया खिन्थु आंनि भिडिअ बनायनायनि खारना बेनो जे जोंनि बर' हारियाव इयुनाव माबायदि सोलिलांगोन बेखौसो आङो नुनानै बुंदों आरो मानो होनबा बेफोरबायदिखौ जुदि नुयोब्ला बेबायदिनो गले गले मिथिखानानैबो मिथिसेयावबो जुदि बेफोरबायदि दायखौ मावोब्ला आरो सोलोंगोन बेल' नङा आरो गुबुनाबो सोलोंगोन सोरबा सासेयाबो है माथो उमुखाया मा बेबायदि मेरला बेबायदि दाय मावलांबाय जेबोखौनो खालामा रावबो जेबोखौनो बुङा नङा होमबा स' बेनिखायनो गोबां इयुनावहाय फोसाबनो हानाय नङा आरोना जोंनि बर' हारिया गोबां गाज्रि जालांगोन मा बुङो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हो स' मा खोथा जाखो बेलाय स' आं बेनि हिनजावखौ लादोंमोन आरो ओमफ्राय दा हिनजावफोराबो लाथ'जालायनाय जाबाय नामा दाना जोंना बर'फोरनि आखल आखुफोरा माखासे जोंनि बर'फोरनि आखलफोरानो माने मुगैथाव जालांगासिनो माथो ना आं बिनि हिनजावखौ लादोंमोन आरो मा खोथा जाखो बेलाय बिनि फिसाया जेब्ला लांफैबाय जेला आं हगार हरफिननाय जाबाय आरो दा फिसाया जेब्ला लाङो फैबाय जेब्ला दा फिसायनि आखायावहाय हगारफिननाय जाबाय आरो मा खोथा जाखो बेलाय आदिसो हरदोंमोन नामा बिदिब्ला नोंथांमोना साथामजों रायज्लायखादोंमोन नामा बिदिब्ला बाबा मासे मिनिथावनाबो मुगैथावनाबो मा गोदान बेफोरलाय एसेग्राब जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माब्रै जाबावगोन बेबायदिबोलाय हाबा जाखानायफोरासो बेबायदि जानानै दिन्थियोब्ला आरो बै सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होनबावगोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फोसाबनांगौसो आरो हाबा जानायफोरासो बेबायदि दिन्थिनायखौ आं एसेबो हामजानाय मोनासै मोजां मोनसासै आरोना आङो बे बारावहाय बिसोरनि केसा गोबां आलादा जाबोबाय आरो जानानै होबाय बहुद गोरोन्थियाव हमजाबाय आरो माने रावजोंबो जेजोंबो रुजुजाया गुबुना लाना खारलायदोंब्लाबो सोरबाया लाना खारलायदों सोरबा गोसथोलायना लाना खारलायदों बेफोरनिसै आलादा जुदा नैबे केसा आरोना मिथिखानानैबो हिनजाव दं
मा होनो मिथिखानानैबो गथ' गथाय दंखायो हाबा जाखानाय होननानै माब्रै नोंथाङा लानो हाखो जुगा सोलायबाय जाम्बिलाय रावखौबो जेबो बुंजाला बुंबा दाय जायो गुबुननि हिनजावखौ आरो बे हिनजावा माब्रै फैनो हाखो बुंस'नोनो हाला जुगानो सोलायबाय आजिखालि सोलाय सोल'आसो मुंदांखा जायो सोलाय सोल' लाब्लासो बयजोंबो अनजायो बयजोंबो सावरायजायो मोजां होननानै दे होनलाय मामा बाय होनदो दे बाय बाय एभ्रिवान थुमा होनदो होना बाय होना थुमा होनदो प्लेन किस दे प्लेन किस हरदो खुलुमबाय खुलुमबाय होनदो दे खुलुमबाय गासैखौबो मोखां नुला माथो नोंनिखौ खुलुमनाया हा मिमि जाजा खुलुमबाय मिमि जाजा होनबाय लाजिदो दे खुलुमबाय होनदो दे दे मोजां खुलुमबाय होनदो दे होनबा दे मोजां खुलुमबाय खुलुमबाय Thank you so much for watching. दे मामा बुंनो रोङा ना फोरोंबानो लायो लानायालाय आयौ गोलैनोसै मामा दे उन्दुनोसै जोंहा उन्दुनोसै बाबा गैला ने नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होनलाय दे सना दे होनदो दे जाबाय दे